हांगारि फिसा दे साहाखौ लोंदो। आं खुरैयाव साहाखौनो लोंनो रोङा। जोंहा न'आव खुरैयाव साहाखौनो लोङा। कापावसो लोङो। जेबो नङा। लोंदावबासो लोंनो रोंगोन। लोंलां। आं उन्दैनिफ्रायनो खुरैयाव साहाखौनो लोङाखै। आं खुरैयाव दैबो लोङा। जोंहानि न'आव दैनि थाखाय गिलास दङ। साहानि थाखाय काप दं। जोंहानि न'आव जेबो गैयाहाय फिसा। जानोबा जेने थेनेल' मोनो। नोंसा दुखियाथार। मुगैनाङालै दुखिया होननानै। आं मुगैयाखै। आं सैथोखौसो बुंदों। जोंहा माहाजोन नोंसा दुखिया। आं नोंसाखौ अननोसो ओंखारबाय। होमबालाय नोंसा आफानिफ्राय बिनानै फैसाखौ एसे हरदो। जागोन दे। आं आफाजों थांनानै रायलायहैनोसै। अके बाय। साहाखौ लोंग्रोदो। आङो खुरैयावखाय लोंनो उसुबिदा मोनदों। माबा ब्लां ब्लां मोनथारदों। दे फिसा लोंदो जेबो नङा। दे होमबालाय आं दिनै सोलोंना नायनोसै। जागोन दे। जों गैयिनि न'फोरावलाय बहाथो काप थानो। उन्दैयावनो खुरैफोरावनो बाथिफोरावनो लोंबोबाय। दा कापफोराव लोंनायनि सिमांखौनो नुला। जागोन दे। जोंहानि न'आव काप मेल्ला दङ। आं हरगोन। जोंहा आइनि हाबायाव मोननाय कापआ दासिमबो दङ। आं हरगोन दे। नांलायलायला दे फिसा। लाबोगोन दे आङो। खुरै नांगौ, गिलास नांगौ। ओमफ्राय आं दा साहाखौ लोंनानै थांनोसै। आंनि गालाव फसिबारबाय माथो हांगारिया। थिंखो थिखा। दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय। गारियाव गाखोदोब्रा। गाखा माथो नोंसोरबायदि जुनारजों। जुनार? मा जुनार होनलाबायखोब्रा? नोंसोरबो जुनारानो माथो। नाथाय बेल' खोथाया नोंसोर रायलायनो रोङो आरो। ओमफ्राय आंखौ लिंबाय थानाङा मिथिबाय? एले दे रागा जोंबाय थानांला थौदो न'आव। नुबायना बुमब्रुआ बेसेबां दुखु जादों नोंनि थाखाय। दुखु जादों। दुखु जानाय मानसिया मालाय सिख्लाजों लाइन मारिया। मालाय सिख्लानो स्कुटि हरा बियो। आं स्कुटिखौनो हराखै। नाथाय हरनोथ' नागिरदोंमोन ना नों? नों जेबो दा बुंथ'। दाउस्रि देलाय। जानायाथ' जाफ्लांबायलै माबा मिबि। थौदो न'आव मोजांनो रायलायहैदो। नोंसोर मा सानदों? नोंसोर जुनारफोरनि खोथा बुंनाय बायदि जाजोबनांगौ आरो। आं नोंसोरनि गारियाव थाङा। आरो अमा राजा नोंबोथ' खम सालाखाहाय। नोंबो सासे आलु गेसावसो मिथिबाय? आलु गेसाव? नों आलु गेसावथ' आरो। नों जेराव थायो आलु मोजांफ्राबो गाज्रि जायो। नों समाजाव थानो समायाथ'। नोङो नालाफोरावसो थानो समायो। आच्छा बार' थाइबानि लारु आं नालायाव थानांगौबा नालायावबो थागोन। नाथाय नोंल' न'आव थौदो। थाम्फै देलाया नोंखौ नागिरनानै गाबगासिनो। दाउस्रि देलाय आं गोरोन्थि मावफ्लांबाय। आंखौ निमाहा होदो। आरो आं माब्लाबाबो बेफोरबायदि गोरोन्थि खामानिखौ मावला। आं रायलायोमोन रायलायनायालाय। नाथाय रायलायनायनिफ्राय जों जेबो आग बारायाखै। खालि जों रायलायदोंल'। आं मिथियामोनब्लाथ' रायलायनायनिफ्राय मा जालांगौमोन नङा होमबा? बेनिखायनो आं नोंखौ मालाबा फोथायला मिथिबाय बम्ब्र'। गोदो सिख्ला समाव आं जि थङालि बाङालिमोन आं मानियो। नाथाय नोंजों आं हाबा जानो होननानैबो जायाखै मिथिबाय? नोंखौ आं गोसोबो थोखायामोन। ओमफ्राय नों आंखौ खावना लाबोना हाबा खालामना बिदि आलाय सिलाय खालामदों आरो। पाप नांगोनबो नों मिथिबाय? बांद्राय मोनदों होननानै दुखु होनाङा बाथमिस। गोरोन्थिया मानसिनाव जाखायोलै दाउस्रि। गोरोन्थिखौ निमाहा होनो हानायाबो देरसिन गुननो। बिदि होननानै नोंखौलायनो आं बुथारबायनो। ओमफ्राय नों आंखौ बुथारजानायनि उनाव निमाहा होगोन आरो। बांद्राय डायलग मारिनाङा। बांद्राय फिल'सफि खोथा बुंनाङा। नङाबा नोंखौनो गोदना हाफ्लंनानै गोदनाखौ आखायाव लानानै जेलाव थाफैगोन आं मिथिबायना? मा होनाय जादोंब्रा? मालाय बिदि बुंनो? बिदि होनदावबानो जायो खोथाब्रा। सिरि थानांगौ। बेफोरबायदि मैला रावफोरखौ असुब रावफोरखौ रावबो रायलायनाङा। होननायफोरासो जानो नागिरो दानि जुगाव। मानसिनि सालायानो बिस गोनांनो। बेनिखायनो गाज्रि बाथ्रा बुंनाङा जायो। बेफोरबायदि खोथाया मालायनाव जाया गावनावसो जायो मिथिबाय? नोंसोर मा सानो नोंसोरनि गारियाव गाखोआबा? दाउस्रि देलाय फैदो गाखोफैदो। मा एसे गोबाव जानाय? माबाल' एसे खामानियाव गोदोनानै दङमोन आं। दे गाखोफैदो। दाउस्रि देलाय जोंजों थांफाला होमबा? नोंसोरजों थांबायखायनोथ' आंनाव गाखोफैबायब्रा कमन सेन्स। मिथिबाय अमा राजा? रागा जोंथारनायखौलाय माथो खालामबावनो नङा होमबा बम्ब्र'? दालाय मा जाबावनांगौ जाखो? माथो आंखौ रागा जोंबाय? बोरैथो रागा जोङा जानोब्रा बम्ब्र'? जोंखागोन जोंनायालाय। जियानो जाया मानो आं दंना आं गासैबो थिग खालामगोन। थौ नोंनि न'आव। आं हले गिबायलै गासैबो उल्थां फुल्थां जाजोब्बा। गियो नामा? गिबा जेबो जाया। थौ आं दं। दे। देलार एमाव राजाखौ नुदों नामाब्रा? आंलाय बेखौलाय मानो नुबाय थानांगौ जाखो? नोंहा फन खालामनानै सोंहरनो हाया आरो? फन खालामबाबो थिखोलालै बियो दाना। आंखौ नायनो बाग्रासो जाबाय नामाथाय? आंलाय मा मिथिगौ दा? आं खेबसे लोगो मोनोबा सोंबानो जाबाय दे। मानसिफोरालाय मा आंखौलाय गुगोलसो मोनखो ना एआइसो मोनखो? आंनावल'
दाउसे होमबाबो खेबसेथ' रिसिभ खालामनानै बुंनो हायोना नों फन हरफिन होननानै सानो बावनानै थायो एबार हरथारगोन आं ओमफ्राय मोनसे खोथा मोनना मा खोथा फावालिया फन हरदोंमोन नामाब्रा आं फावालिखौ फन हरदोंमोन रिसिभ खालामाखै आंखौ माले गुगुल मोनदों नामा जायनो मोनो आंनाव बायदिसिना सोंफैबाय थायो आं रागा जोंबा बेलेगसो जोंगोन दा आंनाव जा सोंबाय थाना मिथिबाय नों आंनि लोगोना नों आंनि गासैबो खामानियाव हेफाजाब होखायो माथो ओमफ्राय मोनसे खामानिनि हेफाजाब नांगौमोन एग्जामनि माबा हरदोंमोन ना जोंनो नों बानायना होनो हागोन नामाब्रा आंहानो गावनियानो बेसेबांबा बुरजा लिरनांगौ दं नोंनिखौ मानो लिरनानै होनो आं प्लिज नों आंनि मोजां लोगोना नों हेफाजाब होआबा आंखौ रावबो होआलै अननानै आंनिखौबो लिरनानै होदोब्रा हायोबा साबमिटबो खालामनानै होदोब्रा कलेजाव थांबा आंहानो बेसेबांबा बुरजा लिरनो दं ओमफ्राय नोंनिखौबो लिरफानांगौ आरो लिरनानै आरो साबमिटबो खालामहैनांगौ पार्सनेल रुवाथि मोनदों नामा आंखौ पार्सनेल रुवाथि नङाब्रा नों आंनि लोगोना बेनिखायनो मावनानै होदोब्रा आंनि खामानिखौ ओमफ्राय आं नोंनो बोर होगोन मोजां हौवा मोननायनि आं नोंखौ लिरनानै हरगोन होननानै आं मिजिंथिबाय बहि कलमफोरखौ आं दा होफैजोबगोन नोंनो अके दुलुर you are the best दुलुर love you मावराजे खालि गावनि खामानिखौ आंखौल' मावनो होयो ओमफ्राय आंहा बेखौनो गोसो थोफ्लांबाय थायो सिं सिं बुंनानैबोथ' लाखानो हाखाला आं बे जोनोमाव थेवबो लिरनानै होनोसै आं मेवरा थांदो थां दानो जोंहानि न'नि मानसिफ्रा नुबा नोंखौबो बुगोन आंखौबो रायगोन एसे एनै दामजानायाव जेबो जाया एसे एनै दामजाबा भाइरेलसो जागोन आं मुंदांखासो जागोन नोंना फेसबुक एकाउन्ट दं आरो नों इन्स्टाग्राम सलायो सलायोथ' आरो नाथाय भाइरेल जाथावथाव जेबो खामानि मावाखैना आं दासिमबो मालाय हिनजावफोरासो भाइरेल जाबानो फल' खालामजायो बयजोंबो आं फल' खालामा आं जाय भाइरेल जायो बेखौ फल' खालामोलै मा खालामदों बे मानसिया होननानै नायबाय थायो आं मोजां मानसिखौबो फल' खालामनांगौ मोजां मानसिफ्रा बरिं जाथारोलै बिदि नङा मोजां मानसिखौसो फल' खालामनांगौ आच्छा दे नोंनि थाखाय बेखौबो मावगोन आं थांदो आंहासो रायजागोन दे लोगो मोनगोन उनाव जागोन दे आदा जायफा सोरजों रायलायदोंमोन नोंलाय बेयो बै नुहुरनाय गामिनि जानला मानला मानसिजों दा रायलायदै मोजां नङा आं सिनायखायो आदा होमबाबो सेंग्राफोरजों दा रायलायलाबाय मिथिबाय सेंग्राफोरा गोसो सिङाव मा सानो नों मिथिजोबाना बेनिखायनो दिनैनिफ्राय रायलायनांला दै आदा नोंबोथ' सेंग्रा आं बेलेग आं नोंनि मोजांखौ जेब्लाबो सानो बेनिखायनो दिनैनिफ्राय जानला मानला मानसिजों दा रायलाय सोरबा नोंखौ एदावदोंबा आंखौ खोन्था सोरबा नोंखौ माबा मोनसे बुंदोंबा नैबे नों दा जायफ्राया दं आदा नों जोबोद मोजां बाय बाय आदा आं मोजां थेंक इउ गोसोआ मोजां मोनलायथारबायलै नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनानानै नाथाय आंसो माला गोसोनि खोथाखौ फोरमायनो हागोन नोंनो अफ्रे रानि आंदि नोंखौ इसिबां गोसो थोयो लोगोनि बिनानावखायनो जेबो बुंनो हाया आं नङाबा आं मालाबानो आंनि गोसोनि खोथाखौ खोन्थासिगौ अब्लाबो गोसो सिङावनो गोसो थोखुमाबाय थागोनलै आंनि मोजां मोननायखौ गाव हारसिं बुजिबा बुजिथोंसै ना रायजोफोर दाउसे देलाय नोंखौ न'आव फैफिननाय नुनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनबाय दाउसे देलाय आंबो मोजां मोनबायलै जियानो जादोला दाउसे देलाय एबारनिफ्राय मोजां गावनो मावनानै जादो दाउसे देलायलाय माथो मावनानै जाखायो अमरासो बेखौ थगायदों दा एफा मोजां मावनानै जानाय हिनजावखौबो जि थगायनानै मालाय सिख्लाजों लाइन मारिहैनाया बेनाबो जायाखैना होमबाबो नोंबो दाउसे देलाय एबारनिफ्राय एसेबां गिदिर डिसिसन लानांला दे नङाबा गावबो खस्थ' मोनफिनो दाउसे देलाय जाय मानसिया नोंखौ थगायदोंना जाय मानसिया नोंखौ फोथायखेबस' खालामदों बे मानसिया जाहाथे नोंखौ साननानै उनाव फस्थायफिनो बेनि बांसिन मोजां खामानि मावनानै दिन्थि बेनिख्रुइ बांसिन साक्सेस जानानै दिन्थि होमबानो लाजिगोन बियो दरखार गैया सुनो बुनो जोथारनो बुथारनो दरखार गैया उल्था मालायखौ बुथारना लाबा जोंहासो पाप नांगोन बेनिखायनो दरखार गैया बुथारनो नांगौबा गोजान जा मोजां खामानि माव बेनिख्रुइ बांसिन साक्सेस जानानै दिन्थि बेनो देरसिन रिभेन्स मिथिबाय एबारनिफ्राय इसिबां गिलु बालु डिसिसन लानांला नोङो रागा जोंबाबो बेफोरबायदि बुथारला खालामनांला दाउसे देलाय मिथिबाय दे दा बांद्राय सानबाय थाथ'नांला एसे गोसोफोरखौ थाजिम खालाम दे नै फैबाय बिसोरबो आयला माथो जमा दंफैखायोलै दस्ते मोजां मोनबाय नोंखौबो मोजां जानाय नुनायखाय जिराय दाउसे देलाय आंखौ निमाहा होदोलै आंनि खाथियाव फैनाङा नोङो आं नोंनि मोखांखौबो नायनो गोसो गैया आच्छा बारु थाइबानि लारु दाउसे देलाय आरो बमब्र आं मोनसे खोथा बुंनि नोंसोर सानैनि गेजेराव हाबखावना बाथ्रा बुंनो जोंहा जेबो मोन्थाय गैया होमबाबो दिनैनिफ्राय दानिफ्राय गोदान आगान सुरदो दे मोजां निमाहा होलायनानै गावजों गाव रायजो जालायदो फैसा खामायदो माहाजोन जादो ओमफ्राय बमब्र नोंबो मालाय सिख्लाखौ नायनायखौ बाद होदो खामानियाव मुखुब जादो
ओरैनोबाबो इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो गासिबो बिजि जानांगौ बिजि थाबा दुखु सुखुखौ बावगारनानै थायो मानसिफोरा बेनिखायनो जों गासिबो बिजि थानांगौ ना हाफां मा होनो नों आंनि मथेया बमब्रजों नोंजों खामानिखौनो मावनाङा नोंजों थाफानाय माने मानसिया गाज्रि जानायसो नारजि बुदाङाबो दाना ओरैबायदि निमखि जालांबायना निमखि बुहाबा खोनानाय मोनदोंलै आं निमखि गुन्दाना मा होननानै बुङोमोनलाय बेखौ होनाखैलाय नों औ बे अमा राजानि थाखायनो गासिबो जाजोब्बाय मालाबा दाबायदियाव अमा राजाया खि जानबा जाफ्लांगारसिगोनबो बायदिसो मोनबाय आं आंनि खोथाया एसेबां पावारफुल ना थिग नोंनि सालायानो बिस गोनां नों जेखौ खालामनो थिन होननानै बुङो अब्लानो खालामजोबनो लुगैयो मानसिफोरा देलाय हाफां मोसालाय नोंहानो मोसा नुबाय आंनि खोथाखौ लाया माथो नोंलाय अब्ला बोरै लानांगौ जाखो नारजि बुदाङालाय आंनि खोथाखौलाय मानो लाया नोंबो निमखिसो खोथाखौ गुरै मिहि बुंफ्लागोन बे मोनसे खोथाखौ बुंबा मानसिया गाब्रगोन गाज्रि लामायाव थांगोन जि मोजां नोङो गुरुफोर बायदि फोरोंनो रोंगौ मिथिबाय नोंनि आखलखौ आं बांसिन मिथियो नों मिथियाबाबो औलै औ नोंनो बांसिन मोजां मिथिथारो आंखौ दासो देलाय एबारनिफ्राय बमब्रुखौ बिजों खामानियाव थिनफानाङा नांगौबा बमब्रुआ हारसिंनो खामानि मावथों अब्लाबो बिजों ज' खामानि मावनो होथारनाङा औलै बिसोर सानैखौ ज' थाहोजाला बारा थिग नङा मानसिफोरा ओरैनोबाबो बाहायगोनसो बियो बमब्रुखौ गावनि खामानिया जोब्बानो आपना काम बनता भर में जाय जनतासो होनगोन वाइला माबायदि मानसिलै बियो औ आं बिदिनो आं हले नायग्रासोलै बुस्थुआ मा जादों होननानै आरो माबाफोर दङबा लाबोदोलै आयं गैया फिसा दिनै जेबो गैया जेबो नंला गैयिखौ आंबो बुजियो आयं फिसा मालाबा फैफिनबानो जाबाय आच्छा दे दासो देलाय नों मा खामानि मावनो होयो बेखौनो मावगोनलै आं एबारनिफ्राय नोंनि बायदिसो सोलिनोसै आं अमा राजाजों खामानि मावफानांला नों जागोन ना जागोन दे आइला मा होननाय जाखोब्रा खामानिया बेलेग प्रफेसनेल लाइफआ बेलेग पार्सनेल लाइफआ बेलेगब्रा प्रफेसनेल लाइफजों पार्सनेल लाइफजों दाजाबनाङाब्रा दावसे देलाय नों बुंबानो गासिबो जाजोबा मिथिबाय अमा राजा बेनिखायनो आङो एबार निउस रादाबखौ आंसो फरायसिगोन बाब्रा निउस रादाबखौ आंसो फरायसिगोन दे जागोन दे नों जुदि बे खामानिखौ मावनानै खुसि मोनो आंखौ निमाहा होनो हायो अब्ला नोङो रिपर्टिंखौनो खालामदो दे अके बाद आं नोंखौ निमाहा होआ मिथिबाय इसिबां गिदिर भुल मावनानै आं नोंखौ ओरैनो निमाहा होनो हागोन ना होआ माथो जायखिजाया रुजु रुमु रायजो जालायबानो जाबाय सानैबो मिलायलायनानै खामानिखौ मावबानो जाबाय बादालि थुदो थांनोसै थुदो होमबालाय आंबो थांनोसै बेरायनो आच्छा बारु थाइबानि लारु ब्र आंजों खामानि मावला होमबा नों आं मावथ'ला नामा एसेबां गोरलैनो जेननाय लाबाय नोङो बेखौनो जेननाय लानाय होनबाय सैथोखौ बोजबना लानाया बिराद गाज्रियानो माथावा अमा राजाया बेनिखायनो आंसो रिपर्टिंखौ खालामगोन एबारनिफ्राय नोंसोर सानैखौ लोगो जाहोजाला आच्छा आंखौ बिदिसो खालामसै होमबा नोंसोर नों सासे एमएलए जानानैलाय नोंहालाय मेल्ला रिपर्टार मोनखागोन ना बमब्रखौ मा बाहायनो नागिरथारदों नामा नों बेलेग रिपर्टारफोरा बाहायजानो हायाखै बेनिखायनो नोङो बमब्रखौ गारनो हायाखै आच्छा बिदि सानथारबाय होनबा नों आंखौ हापां आंखौ जेबो खालामनो हाया होननानै सानमारथारबाय नों हापां आंखौ नैबे अमा राजाया मालायनि खर'आव बारखोनानै थाग्रासो थाफैलाय आंनि खर'आव माबायदि बारखोनानै थायो बारखोनाय लोगो लोगो नोंखौ आं दानफ्रुजोबाबा आंबो मानसि नङाथ' आंनि खर'आव बारखोनोनो आंनि खर'आव बारखोनायनि उनाव नों गाहायाव फैफिननो हाबावगोन जानो आलायनानै लागोन आंनि खर' सायाव मिथिबाय जेरै भगबान महादेबा खर'आव गंगा आरो अखाफोरखौ आलायनानै लायो बेफोरबायदि आलायनानै लाजागोन आंजों मिथिबाय नुबायना रायजोफोर बेखौ फंसे बुंबा बियो फंनै बुङाबा थानोनो सुखुवा नोंखौ सोर फंनै बुंनो खोन्थादों आंथ' खोन्थायाखैना नोंहासो बुंदों ना आंनि खर' सायाव बारखोनो होननानै बारखोबाय माबायदि बारखोयो आंबो नोंखौ आंनि खर'आव सिथाबनानै लायाबा आंनि मुङाबो हापां नङा बारखोबासो गं मोनगोनलै बियो देलाय गंनानै होलाय खर'खौ नों बारखोग्रा मानसियाना गंनानै होलायनांगौ आंनि खर'खौ दम गैया नों खेबसे बारखोनानैल' नायफैना आंनि खर' सायाव माब्रै सिथाबनानै लागोन आं नोंखौ आं बुंखाबाय दा भगबान शिबा गंगा आरो अखाफोरखौ सिथाबना लानाय बायदि नोंखौ सिथाबनानै लागोन आं खर' सायाव मोनथियाखैबा गसाइफोर हामालै दावराव दावसि जानो आंथ' दावराव खालामाखैना अमा राजायासो खालामदों आं नों थाबानो हारसिंनो दावराव जाफ्लाङो मिथिबाय नोंखौ नुबानो हारसिंनो आंना गोदौखाङो सिंनि रायखसा गोदौनानै ग्लुक जानानै नोंखौ रायनो लुगैयो आं हापां आसिंनो रिपर्टार सासेखौनो नायनानै लानो हायाखै बमब्रुखौल' नांगौ बेनो बमब्रुमाया इजि टारगेट नालाय आरो बे बमब्रुआबो माब्रै अमा राजाजों खामानि थिनजाबाय थायो नोंलाय गोदोनिखौ बावबाय नों जेब्ला बिनि इलेक्सनाव थाबायफायो ओमफ्राय उनाव इलेक्सना देरहाबा मा होननायमोन अमा राजाया गोसोआव दङ माथो जेबो मोनसे होजाबायासै मा लाजिनांगौसो नोंबो
मानो बुस्थु रानथिंनानै होबाय थानांगौ जाखो समाजनि खामानिखौ आं हारसिंल' मावबा जायाना गासिबो मावजोबनांगोन बेनिखायनो आं बुंदों आंथ' मासिया गेजेरावनो खामानि मावफुबाय थानायावनो खावनानै लांजाबाय एबार मासिखौ आं मोनफिनबाथाय गासिनोबो मोजां खामानि मावनानै होजोबगोन आं खुगायालाय जियानो जायाबादि एबारनिफ्राय आंसो रिपर्टिं खालामगोन रावनिबो सिङाव थाला आं खामानि मावनानै समाजनो मोजां मोजां रिपर्ट होगोन आं बयखौबो खर' गाज्रि खालामगोन आं दे नों मा खालामो खालामबानो जाबायलै खालि आंखौल' निमाहा होदो दरखार गैया आच्छा बमब्र नों आंजों खामानि मावफाला होमबा आं मावफालालै हायोबा दावस्रि देलायजोंनो मावफादो नों आच्छा बारु थाइबानि लारु बिदिसो जाबाय होमबा दे दावस्रि देलायखौबो आं आंनि टिमाव लाबोगोन लाबोबानो जाबाय आरो आंखौलाय मानो नायनानै बुंदों नोंलाय नोंहा इलेक्सन गेलेखो नोंहासो माथा मारिनांगौ आंखौलाय मानो नायबाय थादों मानो होनोबा नों सासे आंनि थाखाय सुनिसो आयौ आं सुनिबाथ' मोजाङानो हाय जै दिनखालि नोंनि इलेक्सन जागोन ना नोंनि खाथियावनो थांनानै थाहैगोन आं जाहाथे नों इलेक्सनाव जेननाय बायदि लायला जेबो बुंजामारालै बे मानसिजों दां थांसै आफां खुगा जिबलां आं इलेक्सनाव देरहाथारगोन नों नायबायल' था देरहाबाबो आंनि थाखायसो देरहागोन नों जेनबाबो आंनि थाखायसो जेनगोन नों मिथिबाय आच्छा बारु थाइबानि लारु दिनै आं जेबो बुंला रागाया बांद्राय जोंब्रेबाय आंना दा बंसो बेरनो हासिगौ आरो आं मालायनि न'खराव नोंजों नांलायला नांलायनोबो नाङा बमब्रा दस्ते दस्ते देहाखौ मोजाङानो मोनबाय ना मोनबाय बमब्र नोंबो न'खर संसार थानानै जाला माला खोथा सानबाय थानांला दे हिनजाव थाखानानै मालायजों दा लाइन मारिसै आरो एसेबां मालाय हिनजावखौ गोसोथानो लुगैदोंबा हिनजावखौ गारबानो जाबायना हिनजाव थासान्दि बेफोरबायदि लाइन मारिनो नाङा गोसोफोरा दुखु जायो दावस्रि देलायाबो जुदि गुबुन हौवाजों लाइन मारि खुमायो नोंबोथ' दावस्रि देलायखौ दोखो बुगोनहाय बेनिखायनो गावनि गोसोनि सुफुंनायखौ लुबैनानै गावनि आंगो बिसिखौ दुखु दाहो जोंहा रावखौबो दुखु होनो मोन्थाय गैया नंगौ जोंहा दुखु होनो मोन्थाय गैया एबारनिफ्राय आं बिदि गोरोन्थिखौ मावला आंहाबो मा जाखांनायमोनथाय फिसा बिहामजो फिसा थानायावलाय माथो बेलेग खोथा साननांगौ जाखो रुजु रुमु मोजां रायजो जालांदो जागोन आइ दिनैनिफ्राय आं मोजां खोथाखौल' सानसिगोन दे फिसा मोजाङानो जाबाय आरो अमा राजानिफ्राय गोजानाव था बे मानसिया इलेक्सन जोबखांनायनि उनाव नोंखौ थैनोबो नायफिना जागोन दे होमबालाय जोंबो थांनोसै बमब्रा दस्ते आंबो थांनोसै दे होमबालाय मावा आपा बे सानखान्थि ना मा होनो फरायनाया जाबाय मुखस्थ' थाबाय थाजोब्बाय दे एबार फरिखायाव नाम्बार बुरजा लाबोदे आबा से नाम्बार ना मा होनो बिदि दा लाबो सेथियाव दा उथ्रि दे बार एसे बुरजायाव उथ्रिबानो जाबाय सेथियाव उथ्रिनायासो मोजां मानो मोजां जानांगौ जाखो बे से नाम्बारल' मोननायखौलाय एबार 100-200 मोनदे आबा जाय मानसिया फार्स्ट डिभिजनाव पास जायो बेखौ सेथियाव उथ्रिनाय होननानै बुङो फार्स्ट डिभिजन ना मा होनो बेखौ जाबा होमबाबो सेथियाव दा उथ्रि दे नों बुजालै आच्छा दे आं सेथियाव उथ्रिला आङो फार्स्ट डिभिजनाव उथ्रिनोसै जाबाय दा बिदिसो जानांगौ आबा मा होननानै बुजायबावगोनलै आं बिमा जाम्बिखौ मा जाखो आरो बहा थांदोंमोन मानसिया इसिबां गोबाव गोमानानै दंमोन जेरावबो थाङाखै जोंहा न' काप प्लेट दङ ना दङ नोंनि हाबायाव मोननाय काप प्लेटआलाय बाहायनायानो जायाखै मानोथो नांगौ जालायखो आंनि लोगोनि न'आव काप प्लेट गैया साहा लोंनायाबो खुरैजोंसो साहा लोङो ओमफ्राय दैखौबो खुरैजोंसो लोङो बेनिखायनो आं सानो आङो गिलास काप प्लेट हैनो नागिरदों जोंबो गोदो बिदिनो लोंनानै देरबोबाय आरो खुरैयाव साहा लोंनाया गाज्रि नङा खुरैयाव दै लोंनायाबो गाज्रि नङा मिथिबाय मानसिया खुरैयाव साहा लोंबानो दै लोंबानो दुखिया जाया मिथिबाय आइ नंगौ नामा आंनि लोगोआ दुखिया होननानै बुंना लादों नालाय जों रावबो दुखिया नङा आइ मावना जानो रोंबा जों गासैबो समानानो मिथिबाय होमबाबो आंनो काप प्लेट खुरैखौ हर आइ आं हैनो जोंहा बाहायखायाखैबो सोरनो हैनो नागिरलायखो नोंलाय आं थांबाय आलमारि सिङाव दोनदों आं थेंक इउ आइ सोर हौवानो हैनो नागिरदोंलाय आंलाय सोर हौवानो हैनो दे जाबाय दे फिसाफोर जाबाय बिदि नांलायनो मोना मिथिबाय दाउखा आबा हांगारि आइ नांलायबाय थानाङा नोंसोरो होमबा आं गिलास खुरैखौ हैनोसै दे हैथां सोरनो हैनो नागिरदोंलै नायखुमाथारगोनलै आंबो नांलायालासिनो मोजां थांफाबानो जाबायना नांलायबाय थानाङा आबा हामा न'खराव बिदि नांलायबाय थायोबा लोखि खारो न'नि माइनावा खारो मिथिबाय आच्छा थाइबानि लारु बुजिबाय आंग्रे माबाफोर जाना फैलायबाय नामा माथो रागा गा नुथारदों बमब्रा मालाय आंजों खामानि मावलानो मालाय दावस्रि देलायनि खोथाखौल' लाग्रा जासिगोननो माथो जाखो हौवा हिनजावालाय खोथा लालायलायाबालाय मालाय हौवा हिनजाव खोथा गोरोबलायदों नोंहालाय माखौ रागा जोंखो आंनि खामानि मावनानै होग्रासोमोन ना बमब्रआ बेनिखायनो आं बमब्रखौबो हरदोंमोन गैया
गावसोरा न'खराव दावराव दावसि जालायबाय दा आंजों खामानि मावलानो बिदिसो जालायबाय होमबा आलाय दावसे देलायासो एबार अफिसखौ सालायसिगोन जाहैबाय आं दावसे देलायजोंनो लोगो जादों आरोहाय माब्रै लोगो जानो बेखौ नुबानो गिग्रा जाबाय आं मानसिखौनो गिलुबालु लोगो जानो हानाय नंलालै आं दावसे देलायजों माखौथो गिनाय देखायबाय थाखो नोंलाय नोंहाबो हिनजाव गोसो थोग्रा नालाय गिदों होमबा आंजों सुजानो आंखौबो मानसि सुग्रासो सानथारबाय होमबा नोङो आं सुग्राबा मालाखौनो सुसिगौमोन आं नोंनि उदैखौ नोंनि गन्थंखौ मोखांखौ आं बेफोरबायदि नङा मिथिबाय बेनिखायनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो हांग्रि सना बरफनि बिबार गाबोन गुबुन हिनजाव मोजां नुबानो हाराव राव जालायगोन बे हाथाया बे हाथायखौ जेब्लाबो नोंनोल' दिन्थिसिगोनलै आं गुबुन हिनजावफोरनो दिन्थिला नों बुंबानो आंबो फोथायगोन I love you हांग्रि सना I love you ज़्यादा नहीं बोलने का जाबाय नोंना हिन्दी जागायजेनबा जोबनोनो रोङा तुम क्या मालूम तुम स्टार्टिंग खोलना नहीं खोलना चाहिए जब खोलता है ना मेरा भी दिल खोलता है बात करने का मन होता है इसलिए हम हिंदी में बोलने से खुद को नहीं रोक पाता है बोले हो जाथारबाय बुजिथारबाय आं ओच्छा दे सा गोथाव फुदुंहै थां होमबा फुदुंहैनि आं आबो ओइ फामे सना फैलाय आंनि खर'खौ नाफैलाय नाया माथो आं नाब्रा ना देलाय नानानै होलाय आं नाया होनबाय ना देब्रा नानानै होफै बिखुंखौबो एसे नालाय खर'खौबो एसे नालाय ओरै थांलाय ओरै फैलाय जानाया मोदोम बिखुं खर' साजोब्बाय नाया माथो आं नाब्रा ना आं नाया होनबाय ना आब्रा ना साजोब्बाय साबायलै साबाय दसेल' नागोन दासो जादों दा दे खर'बो नानानै हो दासो जादों दे बिदिनो नानानै होबाय था जाबाय आं नानानै होबाय थानो बाबाय मा जाखो अफ्रि बेटे आरो बे काप प्लेटखौलाय मासिबां साफा सुखो नोंलाय आं सुवाखै बे गोदानसो ओमफ्राय आंनि लोगोनो हैनो नागिरदों आं आइला न'नि बुस्थुखौलाय मानो हैनांगौ जाखो न'आव बाहायानो जोंहा बेनिखायनो हैनोसै ओमफ्राय मोनसे खोथा आफा आं नोंजों फंसे बाथ्रा रायलायनि आंनि फिसाजोआ आंजों बाथ्रा रायलायनो ओंखारग्रा जालायबाय दे मा बाथ्रा बुङो बुं गुमै जाबाय आच्छा थाइबानि लारु जाबाय दे बुङो अफ्रि बेटे मा खोथा आफा नों देनाङो नों इलेक्सनाव देरहाबा दुखियाफोरनो न' होगोन ना होआ मानो होआ गासिनोबो होगोन आंनि लोगोनोबो होगोनथ' आरो खालि आंनो भट होनो होबानो जाबाय आफा वाइला होनफेरा बबेनि सोलोंखोलै देरबाय नालाय मालाय बुजिग्रा जाबाय जानोबो हागौ फै नानानै होफै नाबाय थाया वाइला बिबनांफोरा बेसेबो अनालै बिगुमैखौनो आच्छा आंनि अफ्रि बेटिया देरबाय दिनैसो मिथिबाय आं माने आं बोरायबाय जियानो जादोला एबार इलेक्सनाव देरहाथारनांगौ आं ना मा होनो